Good morning ayai. Good morning. Dan बाजिनाय लोगो लोगो जों सफैजोब्बाय आयै औ आयै 8 बाजिनाय लोगो लोगो जों बयबो हाजिर मिलिटारि सासन होननाय मोनसे खोथा दङथ' दान्दिसेबो समनि हेरफेर खालामजाया 8 बाजिनाय लोगो लोगो आंबो अमा बिदै लानानै हाजिर थाब बहा अमा बिदै जालायखो दाउनि बिदैसो आं एवनाय नङा नङा दाउनि बिदै बावसासोथ' आच्छा राजिब बेयाव दाउदैया दैबेसे दङ दैबा बे दैबा दाउदैखौ बिमानो गजब होनायमोनबा माबैसे दाउ जागौमोन माबा बे माबा दाउखौ फाननायमोनब्ला बोरमा मासे बायनो हागौमोन आरो बे बोरमा मासेया माथाम जागौमोन बे माथाम बोरमाखौ फाननानै मासे मोसौ बायनो हागौमोन Shut up! मोसौ औ आं मासे मोसौ नों सासे मोसौ मोसौजों थायोब्ला बयबो मोसौ जायो जों दा बयबो मोसौ मा होनदों मोसौ नङा थारमाने नों मोसौ लावखार नङा लावखारनि जे आथोना बखालि माने मोसौ बखालि औ बखालि नङा आइजो नों जेरैबायदि सासन खालामबोगासिनो दङ जों बयबो मोसौफोरबादि नोंनि बुंनाय बादि मानिबोगासिनो दङ डाइनिं टेबोलाव जानो जिरायनानै बांद्राय बाथ्रा रायलायनायखौ आं एसेबो साबजाया नंगौ आं दि बे बाथ्राखौनो मानो खनले बावोथाय आं मिथिया ओइ बाबा मानसिया बोरायब्ला बयबो बेबायदिनो बावलांग्रा जायो नंगौना अनु आदा डाइनिं टेबोलाव जिरायनानै बांद्राय बाथ्रा रायलायनायखौ आइया एसेबो साबजानाय मोना अ नंगौ खुगाजों जायाब्ला रायज्लायनानै माबोरैथो जालायखो You are right नों थिखौनो बुंदों It's nice. हेलो उर्मिला स्पिकिं मा सोर अ मेनेजार साहाब बुंलाय मा जाखो खोनासं I don't like this type of business बेबायदि आंजों सोलिनाय नङा खोनासं मेनेजार साहाब नों दानो बासनि गांसे टिकेट लानानै दोनहै आंनि फिसाज्ला राजिबखौ आं दिनैनो दानो फाथायहरगासिनो दङ राजिब नों दानो गुवाहाटियाव थांनांसिगोन बरिं कम्पानियाव 25 लाख रांनि गांसे चेकआ गोग्लैसोनानै दं हरनो होननानैनो दिनैसिमबो हरनो हायाखिसै दानसेयानो बारलायलांबाय एबार जुदि रांखौ हरनो हायाब्ला रां हरनायखौनो बन्दसो खालामसिगोन आं आयै खोनासं राजिब नों दिनैनो थांनानै रांखौ लानानै फैनांगोन नाथाय आयै आंनि इउनिभार्सिटि क्लासआ जेबो जाया साननैसो बन्द थाथ'गोन बिदिब्ला लेखा फरायनांगौनि खहाया नों बिनि सायाव जेबो दाबुं माबा मोनसे बाथ्रा बुंबा गेजेराव बुंथे हरग्रा आं बेबायदिखौ एसेबो साबजाया औ नंगौ बाथ्राखौ बुजियाब्ला गेजेराव जेबो बुंनो नाङा नाथाय आइ आदानि आन्जादाथ' खाथियाव सफैथारबाय बयनिख्रुइ देरसिन आन्जादा फालांगिखौ बोरै खालामनांगौ बेखौ सोलोंनानै लानाया गाहाम आरो बेनिफ्राय नैथि आं रावनिबो खोथा खोनासंनो लुबैया मोनथिबाय दिस इज माय अर्डार आं जेखौ बुंदों बेनो जाथारनांगोन हेल' बासनि टिकेट गैला बिदिब्ला नोङो ट्रेननि टिकेटखौनो लानानै दोनदो राजिब बासनि टिकेटआ गैलानो नों ट्रेनजोंनो थांनांसिगोन
गार्ड बाबु बे ट्रेना बे स्टेशनाव मानो लाखिखो आवगायाव गंनै ट्रेन मोखांजों मोखां सौग्रावलायदों दा बे गोग्लैनाय ट्रेनखौ लाइननिफ्राय बोखारागौ मानि बे ट्रेनखौ हगारनो हानाय नङा गुबुन ट्रेन फैगोन लाइननिफ्राय बे गोग्लैनाय बगिफोरखौ बोखारगोन अब्लासो बे ट्रेना खारलांनो हागोन बेखौ बोखारनोब्ला खमैबो 24 घन्टासो सम नांगोन बिनि अनगा जेबो राहा गैया गतिके नोंथांमोनहा बे ट्रेनावनो जिरायनानै थाहैथ'दो थांदो नैजिब्रै घन्टा स्टेशनाव जिरायनानै थाबाय थानांसिगोन आं इसिबां गोबाव स्टेशनाव जिरायनानै थाबाय थानो हानाय नङा बेनिख्रुइ साबसिन बे जायगाखौ नायदिंनायानो साबसिन जागोन आं औ हेल' ओइ जोंनि ट्रेना दांथल स्टेशनाव थाथ'नानै दङ नङा आइ जोंनि ट्रेना जेबो जायाखै आं एसे गोबाव जाब्लाबो नों जेबो टेनसन खालामनाङा आइ अके दोननोसै बाय बा मासे समायना मुहिनि गोनां जायगा आं माब्लाबाबो सिगाङाव बेबायदि जायगाखौ नुफेराखैमोन गोसोखाङो बिजाबाव खन्थाइगिरि रायथाइगिरिफोरनि रनसायनानै फोरमायनाय जायगा
मा एसेबां हायना गोनां सोमोनांथाव सोर नोंलाय? आं नोंनि मेथाइ खोनासंगिरि मासे गोदै नोंनि गाराङा आंखौ बयबो बुङो आं जेब्ला मेथाइ खनो बेबायदि मेथाइ रावबो खननो हाया। आरो सारा बुङो आं जेब्ला क्लासाव फरायो आं बायदि रावबो फरायनो हाया। माब्लाबा सोरजोंबा नांलायोब्ला आंजों समान रावबो नांलायनोबो हाया। आरो सोरबा सिनाय मोनै मानसिया आंनि सायाव रायज्लायोबा आं बेखौ रागा जोंनो ओंखारो। आरो नोंनि खाफालनि सायाव आं दुखु मोनो। ओइ खोनासंलाय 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 Hey! Shit! Oh my god! Shit! Shit! नोंनि मेथाइ खननाय, फरायनाय, रागा जोंनाय, नांलायनाय गासिखौबो खोनासंजोब्बाय आं। नाथाय मोनसे खोथाखौ खोनासङाखै आं। मा बे बाथ्राखौ आं बुंनो? बुं मा खोथा? सोरनिबा खैफोद नुयोब्ला नों मा खालामनो? मदद खालामो। बिदिब्ला नों मानोथो नायबाय थाखो? आंखौ सहाय खालामदो ना। मा मदद खालामनो बुंदो? आंनि गस्ला लंपेन्ट गासिबो हाब्रु जाजोब्बाय। बेखौ सुनायनि माबा मोनसे राहा खालामदो ना। फैदो आंनि उन उन। थेंक्स। नोंनि सिनायथिया आरो नों सोर? आंनि सिनायथि? नों बुं नों सोर? आं सासे ट्रेननि दावबायारि। ट्रेननि दावबायारि? नाथाय बेवहाय मानो? आवगायाव गंनै ट्रेन मोखांजों मोखां सौदावलायदों आरो बे एक्सिडेन्ट जानाय ट्रेनखौ लाइननिफ्राय बोखारागौमानि जोंनि ट्रेना खारनो हाया। बिनिखायनो ट्रेनाव जिरायनो बानानै बिनि जायगाफोरखौ नायदिंनो होननानै। दानिया नों बुंदो नों सोर? आं बे स्टेशन मास्टारनिनो फिसाजो। आंनि मुङा निजोम। अनार्स लानानै BA फाइनाल आनजादखौ होखांनानै आं दा न'आवनो दंफैथ'यो। बा अनार्स लानानै फाइनाल होदों? नाथाय नों बे गिसिसिजों गोबाव थाबाय थायोब्ला फाइनाल जानानै थांगोन। अह बिदिब्ला माथो खालामनांगौ जाखो? नों बुंदो। फै आंजों। फैदो। बियो रेलवे क्वार्टार। आफाजों आंजों थायो। नों थाथ' आं फैगासिनो दं। मुलुग संसारनि गासिबो सोरजिनायानो थारैनो बेसे सोमोनांथाव। बिनि खावसेखौ आवग्रिदों मोदाय मोदायजो आरो खावसेखौ आवग्रिदों हिन्जाव माहारिया। वाह, नोंनि खन्थाइ आवरायनाया जोबोर रैसुमै। जायनि गोसोआ गोथार बिनि खाथियाव गासिबो सोरजिनायानो गोदै गोथार आरो समायना जायो।
गोथार गोसोनि गिरियासो गोथार गोसोखौ हमदांनो हायो न' गिसि सिया गानस्लायदो थेंक्स। फैदो जिरायनानै साहा लोंफैदो गोजोननाय मोनगोन थेंक्स। आच्छा, नों मोनसे बाथ्राखौ बुंनो हागोन ना?